हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर आरो बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरिबो। बिथां थाजिब नार्जारी बिथांनिनो मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे निउ इयारनि गोदान मेथाइ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। आरो बे गोदान मोनसे फैनो गोनां मेथाइनि मुङानो जादों जाहामालाय। ओमफ्राय लोगोफोर, बे जाहामालाय मोनसे आपकामिं मेथाइनि लिरिक्स आरो कम्पजखौ होदों बिथां रिंखां ब्रह्म बिथां आरो मिउजिकखौ होदों सेम नार्जारी बिथां। लोगोफोर, बे मेथाइजों गोदान मोनसे मिउजिक भिडिअबो फैनो हागौ लोगोफोर। जेब्ला बेनि मिउजिक भिडिअ फैयो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होबावगोन। जेखियानो जाया मानो, बे गोदान मोनसे फैनो गोनां निउ इयारनि जाहामालाय आपकामिं मोनसे मेथाइखौ नोंथांमोना बयबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखादो। आरो सोर सोर खोनासंनो थाखाय बे मेथाइखौ एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि मिउजिक भिडिअ फैयोब्ला बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो। जाहामालाय नों थाखोमानानै बबाव दनो नों गोजां बोथोरनि माइ बारिनि एन्जर गांसोखा पिकनिक जानो थांगोन आंबो नोंजों जराखा।